धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 28थि बोसोरारि जथुमा लोगोसे गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 28थि बोसोरारि जथुमा 16, 17 आरो 18 डिसेम्बर सानथामनि हाबाफारिजों गेजेर जनाय हालामनि बोगोरिगुरि एमबि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै गिबि साननि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव जायगा फोसाबनाय, गाहाय हाबग्रा लामा बेखेवनाय, आलासि जिरायसालि न' बेखेवनाय, गाहाय सायनासालि आरो जामबुंसालि बेखेवनाय बायदि बायदि हाबाफारि मावफुंनाय जायो। लोगोसे फुंनि समाव गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आइजो अनसाय आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। बे हाबाफारियाव गेजेर जनाय दखरा एबसुनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि मथुराज मोसाहारि बिथाङा। दिनैनि गिबि सेथि हाबाफारि हिसाबै गिबियावनो दिनै मेन गेट बेखौ दिनै बेखेवनाय जाबाय, लोगोसे गेस्ट हाउसखौ बेखेवनाय जाबाय, लोगोसे मेन पेन्डेल, लोगोसे डाइनिं हल बेखौ बेखेवनाय जादों। ओमफ्राय दा नैबे बाथि हाबाफारि हिसाबै नैबे गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, लोगोसे गेजेर जनाय दखरा आइजो अनसाय आफाद बेनि दिनै फ्लेग हस्टिं नैबे आफादनि फिरफिलाखौ दिनै बेरहोनाय जादों। लोगोसे बेनि उनाव थान्दै बादा, बे थान्दै बादाखौ बेखेवनाय जागोन। दिनै 28 बोसोर जाबाय। दिनै जोङो 28 बोसोर जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद गेजेर जनाय दखरा हिसाबै बा धेमाजि जिल्ला हिसाबै। जों दिनै धेमाजि जिल्लानि सिङावनो थानाय जों गेजेर जनाय दखरा। दिनै बे गेजेर जनाय दखरायाव जों दिनै नैबे गेजेर जनाय दखरा गोबांथार दिनै जोङो उसुबिदा दङ, थांफैनो उसुबिदा दङ, दैब'बारि जों माखासे मावनो गोनां खामानिफोरखौ जों दिनै मावनो हाया होसोनानै दिनै माखासे दैबानानि जाहोननि बा लामा थांफैनो उसुबिदानि थाखायनो। अब्लाबो जों दिनै नैबे दैब'बारि ओनसोल हिसाबैबो जोङो दिनै जथेस्थ' जोङो दिनै खामानि मावबाय थादों जोङो गेजेर जनाय दखराखौ बोखांनो थाखाय। जेरै जोङो दिनै नैबे समाव जोङो जोंनि नैबे हालामखौ जौगाहोनो थाखाय जों फरायसाफोरखौ जोङो मोजां जोङो बिथोन होबाय थादों। एवारनेस प्रग्राम माखासेफोर लाबाय थादों। दिनै जों उन्दै बैसोआव हाबा जानाय, बिहामजो खारनायखौ होबथानायनि सायावबो जोङो गोबांथार खामानि मावबाय थादों। दैमा गरा खुरखानायनि सायाव जों खामानि मावदों। दिनै जोङो जोंनि गेजेर जनाय ओनसोलाव जाखिनि गोग्लैसोनाय दं लामा, थांफैनो लामा, बेफोर माखासे गोबांथार उसुबिदा दङ। बैफोर लामाफोरखौबो जोङो दिनै थाग थिग खालामनो थाखाय जों सेस्था खालामबाय थादों आरो माखासे लामाफोराबो दिनै जाबाय। आरो दिनै गेजेर जनाय दखरा हिसाबै एसे जौगानाय लाइनाव एसे फैबावबाय आरो जौगाबाय थागोन। माखासे जोङो डिसिसन लानायफ्रा जुदि थांखि लानायफ्रा जुदि जाफुङोब्ला जोंनि गेजेर जनाय दखरा हिसाबै आरो गोबांथार जौगाबावगोन। दिनै नैबे खामानिखौ जों गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बा जोंनि माहारियारि जाखिनि आफादफोर दं जोंनि गेजेर जनाय दखरायाव बेखिनिया जों गासिबो गोरोबलायनानै जों खामानिखौ मावलांबाय थादों जोंनि गेजेर जनायखौ। फिल्डखौथ' नोङो मा होनगोन, दाथ' नोङो 4 बोसोर आं सालायबाय दिनै आं आफादगिरि हिसाबै दिनै गेजेर जनाय दखरानि। दिनै मोनसे खामानिखौ जुदि मावबाय थायोब्ला एसे बादबनायफोर फैयो, एसे आपग्रेड जानाय मोनसे सिमां थायो मानसिया जेब्लायबो। आं दिनै गोजोननाय मोनगोन आंनि बिबानखौ जुदि आङो गुबुन सासेनो होलांनानै, हयथ' गोदान फैनाय लोगो लोगो निउ जेनेरेसना एसेबाबो आपडेट जायो नालाय, बे आरो जोंनि गेजेर जनाय दखराखौ नेक्स्ट जाखिनि बिबानगिरिफोर फैगोन बे बिबानगिरिफ्रा एसे आरो जौगाहोबावगोन नामा, आं बेखौ मोनसे मिजिं थिदों आरो आंनिफ्रायबो। दिनै नोंथाङा 4 बोसोर मावबोनायाव दिनै एबसुआव मा गाज्रि थासारि लोगो मोनबोदों? दिनै गाज्रि थासारि हिसाबैथ' नोङो समाजारि जाखिनि दङ, बे मानसिनि नांलाय खमलाय बा नोङो बुलाय सुलायाथ' थाखाबायनो, आरो जाखिनि नोङो उन्दै बैसोआव हाबा जानाय जों बेखौ गेजेर जनाय दखरा हिसाबै थांखि लाखाबाय नालाय, बे थांखियाव जोङो गोबांथार जिल्लानि दखराफोरजों जों फेस जानो गोनां जादों आरो नैबे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ लानानै आरो बिहामजो खारनायखौ लानानै आरो माखासे ओनसोलाव जाखिनि थासारिफोर नुजाथिबाय थादों बेखौथ' नुजाखाबाय थादों आरो समाजारि जाखिनि जेंना। अब्लाबो माखासे गाज्रि सिटुवेसनफोर बेफोरबायदि दासिमबो जाथ'वाखै आरो माखासे केस कुसफोराथ' एसे एनैयाथ' सोलिखाबाय थायो समाजारि जेंनाफ्रा बेखिनि। जिथुनाखि सानथामनि हाबाफारियाव हांख्रायनाय आलासि महरै सोरखौ लिंहरनाय जादों? जोंथ' दिनै सानथामनि हाबाफारि बेहाय जोङो दिनै धेमाजि जिल्ला हिसाबै जोंहाथ' दिनै सानसेल'खासोमोन नालाय दखराया। दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै साननैनि हाबाफारि दङ, गाबोन सेमिनार दङ, बे आबादारिफोरनि सायाव सेमिनार दङ। बे आलासि आं मुंखौ बावगारबाय, लोगोसे रमिय' पि नार्जारि थाफागोन, लोगोसे जा गेवलां मेल, गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारा गावनो फैगोन। लोगोसे बेहाय जोङो माखासे एमएलए एमपिफोरखौबो जों मिनिस्टारफोरखौबो जोङो हांख्रायनाय जादोंमोन, नाथाय बिसोरना माखासे सिएम प्रग्राम दङ। बे सिएम प्रग्रामनि थाखाय बिसोर समाय होनो हागोन आं बेखौ बुंनो हाथ'ला। अब्लाबो आरो अरुणाचलनिफ्राय
MLA लिंहरदोंमोन जों केन्टरिना मानो होनबा जों गुबुन आफादफोरजोंबो बा गुबुन हारिफोरजोंबो जों गोरोबना थानो गोनां जायो हिसाबै जोङो दिनै मिसिं आरो टिम पेकेनि मानगोनां आफादगिरि राजकुमार मरां बिथाङाबो फैगोन बे हाबाफारियाव आलासियाथ' जाखिनि हांख्रायनायफोरखौ लिंहरदों बे हांख्रायनायफ्रा जुदि नुजाथि फैयोब्ला जों बांसिन गोजोननाय मोनगोन आरो नुजाथि फैनो हायाब्लाबो बिथांमोननि उसुबिदानि नुजाथि फैनो हायाब्ला जोंहा बुंनांगौ जेबो गैया अब्लाबो नुजाथि फैयोब्ला जोंनि नैबे दैबुबारि ओनसोल हिसाबै जा एसे गोग्गाथावनाया बा जौगाखांनाया एसे मोनबावगोन आरो जोङो दैबारि ओनसोलाव खोब माने गोग्लैसोनाय गामि बेफोरो बेवहाय जिथुनाखि आलासि मोनफैगोन बिथांमोननिफ्राय माबायदि बिहोमा होगोनखौ जोंथ' नैबे समाव बुंना लानो एसे लाजिनाय मोनो अब्लाबो गासैबो जोंनि धेमाजि जिल्लानि जाखिनि रायजो राजाफोर दङ दिनै दैबुबारि होनबाय थानायनि थाखायनो जोंबो दैबुबारि होननानै बुंना लानो गोनां जायो जों दुखु मोनो दैबुबारि होनोब्ला अर्थनाबो उसुबिदा गैया जोंनि दैबुबारि हिसाबै खिन्थु जाखिनि जोङो थां फैनाय लामा दिनै आलासिफोर बिथांमोना दिनै सफैबा नुगोन दिनै लामाफोरनि आरो दिनै लामा सेर सेर नोङो बिलोफोर माखासेफोर थाबाय माइ गायनानै दिनै मोना दिनै आबाद मावोब्लाबो नोङो दैयानो जालांजोबो माइ मोनसेबो हानो मोनाखै गरसेबो दिनै नोङो दैनि जाखिनि समयसाफोर दङ बे दैनि समयसाफोरखौ दिनै माबायदि आबाद मावनायनिफ्राय रैखा खालामनो हायो बैफोरनि सायाव जुदि बेसेन गोसा बिबुंथिफोर जुदि होलाङोब्ला जोङो साबसिन मोनगोन मानो होनबा जोङो दिनै ना आरो आबाद बे मोननैखौनो जों बिनि मानसिफ्रा बेखौ मावनानै जायो बिनि बाहेरा जेबो इनकाम सर्स बेलेग आलादा गैया बिजनेसा बे ना आरो माइ बे माइआबो दैज्लां जायोब्ला मोनगोन मोना जेबो आसा गैया